थामनेल आरो टाइटेल गनायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ दिन टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' एक्जाक्टलि फेसबुकफोरावबो नुखाबाय जानो हागौ अब्लाबो माने ससे भिडिअखौ शेयार खालामनो होननानै नोंथांमोननि सिगाङाव लाना फैयो नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांबा मिथिगोन जाहोना मा आरो लोगोसे मा जायगायाव जादों नोंथांमोना भिडिअखौ ससे क्लिप नायलांग्रोदो बिनि उनाव आं माने भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोननो फोरमायनो हागोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो आरो गोबां नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोना एक्जाक्टलि फेसबुकफोरावबो नुबाय थाखादो जानो हागौ आङो फारि फारि बुजायनो हागोन बे भिडिअआ जाहैबाय सोरबा सासे आइजोनि न'खराव दरजा नारनानै जिनाहारि खालामनानै मिटिं खालामजानाय नङा होमबा लोगोफोर भिडिअनि थ्रुयै भिडिअनि डिसप्लेआव लिरना होदों बियो हिन्जाव गुन्दासोलै बियो होनना बुंदों आरोना बियो हिन्जाव गुन्दासोलै बियो होननानै माने मोनसे जथुम्मा बा गामिनि जिकुनु थानसालि बाथौ थानसालिबो जानो हागौ मोनसे माने गामिनि जथुमनाय मोनसे मिटिं जिकुनु माने बाथ्रा खोन्था सावरायग्रा रायजोफोरनि जथुमसालियाव माने बेखौ मोसौ दामब्रा बायदि दोखो दोखो बुनायखौ जों नुनो मोन्दों लोगोसे गासिबो मोजां मोननायखौ फोरमायाखै कमेन्टनि थ्रुयै बहुत मानसिफ्रानो गाज्रि बाथ्रा बुंहरदों लोगोसे आजिखालिनि दिनाव ससियेल मिडियायावथ' ओरैबायदि माने भिडिअल'सो मोननांगौ आरो जिकुनु माने सोरनिबा कमेडि बाथ्राल'सो मोननांगौ बा सोरखौबा माने एसे दाय बा गोरोन्थिल'सो मोननांगौ ओरैबायदि भिडिअ शेयार खालामना होनायफ्राथ' जों ससियेल मिडियाआव आजिखालिनि दिनाव माने भिडिअआनो आजिखालि माने कमि जानो थांगासिनो दं बेनिखायनो माने जेखौनो मोनो बेखौनो हगारना होयो जेखौनो मोनो बेखौनो हगारना होयो आरो लोगोसे भिडिअनि थंजेबो गैया जायो आं बेखौनो बुंगोन जायबायदि गामियाव जादोंमोन बै हिन्जाव गुन्दा होननानै डिसप्लेआव लिरना होदों लोगोसे कमेन्ट थ्रुयै जेबो रिप्लाइ गैया बिथांमोना माने भिडिअखौ हगारनायनि थ्रुयै गासिबो नायनानै मिथिनो लुबैदों नाथाय दायनिगिरिखौ मोनदों होननानै जुनार बायदि बुनायानो जोंनि बर' समाजनि थाखाय बा बर' गामियाव माने एसे आनलिगेल जायो निजिनो मानसि होननानै नाथाय होननाय मोनसे खोथा थायो लोगोसे दायखौ मावनो नाङा जायबायदि मानसि न'आव हौवा गैया होननानै दर नारनानै जिकुनु माने सानैबो माने मोजां मोनलायनानै बा मोनसे इंगित खालामलायनानै सानैजों जिनाहारि खालामलायदोंब्ला बै हिन्जाव गुन्दा बा सोरनि न'खरनि बेखौ डिटेलै खोन्थानो हानांगोन लोगोसे बिथाङा गमामायैनो सोरनिबा न'खराव दरजा नारनानै सोरखौबा जिनाहारि खालामना फैदोंब्ला बै जिनाहारि खालामग्रानि बिथांजोनियावबो सोंनांगोन लोगोसे सोरखौबा माने थिगसे माने दोखो दोखो बुनानै माने बेयाव जखम खालामनायानो माने जोंनि थाखाय माने गावबा गावखौनो माने निजेनो माने आथिङाव रुवारि दानना लानो जायो नङा होमबा लोगोफोरा आं बेखौनो बुंगोन कि गासैबो माने सायबेज खालामनांगौ गामिनि रायजो राजा दं गामिनि जिकुनु साननो हानाय हरनाय मेलेमजिबि बिथांमोन दं बिथांमोनाबो बेयाव बुनायफोरखौ एसेल' हमथानो हायोमोन लोगोसे माने मोसौ दामब्रा बायदि गाग्लिदों बुदों जोदों लोगोसे बिथाङा बिराद जखमबो जानो हागौ लोगोसे दायखौ मोन्दों होननानै आजिखालिनि दिनाव माने बुनायानो बिराद माने गोरोन्थि जायो आरोना लोगोफोर दा आजिखालिनि दिनावथ' बिराद सानखाव बिदां जिकुनु माने साननो हानाय मानसिनाव गोहो बोलो दङ गोहो बोलो जिकुनु साननो हानाय दिमागफोर दं बेखौ माने एसे बाहायना जुजिनांगौ होनांगौ माने मानसिखौ मोन्दों होननानै दोखो दोखो बुयोब्लानो समाजा आनलिगेल जायो लोगोसे दाय दन्द' जेरै रायजोफोरनि पान्डुलिपि थायो जेरै हमना ला सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जेनेबा गामि मोनसे सलायगिरिनियाव मोनसे पान्डुलिपि थायो बे पान्डुलिपियाव माने जिबायदि दाय दन्द'फोर लिरनाय दंबा जिबायदि जुरिमाना दं बेखौ खालामनांगौ लोगोसे रायजो राजा माने बेखौ खामानिखौ फोजोबनो हानांगोन लोगोसे बिनि उनाव बारे खेबनै खालायब्ला बेखौ माने गामिनिफ्राय बैकट खालामनांगौ आरो लोगोसे माने बारे खालामनायावबो माने बेखौ मानिथ्राब्ला मा खालामनांगौ बेखौ माने रायजोफ्रा एसे सानना लाबानो जाबाय आरो लोगोसे माने बेफोरबायदिया माने गामियाव सोरनिबा दरजा नारनानै सोरखौबा जिनाहारि खालामना फैनानै सोरबा हौवा गैयि न'खराव मोनाबिलि समाव थांना दरजा नारैनाय सोरनिबा न'खराव गोबाव जुमाय सेरेब लोंनानै माने चान्स लानो नागिरनाय बेफोरबायदि हुदाफोरा गाज्रि बिथाङा बिदि खालामनांगौ हमजादों जानो हागौ बेनिखायनो माने दुखु मोनना थानाय जिकुनु फंबायमोना माने एसे माने साजाबो होदो जानो हागौ बिथांमोनाथ' मिथिखायोनो लोगोसेयै जायबायदिया सोरनिबा न'खराव दिनैसिमबो हौवाफ्रा गैया 1.5 बोसोर 1 बोसोरलागै खामानि मावनो थांनानै होनानै थाहैयो लोगोसे बैनि न'खराव जौ सेरेब लोंनानै दाम दुखाल खालायोब्ला बैनि न'खराव माने एसे माने जिनाहारि खालामनो जुजिनाय बा फन नाम्बारखौ लानानै मेसेज गेलेनाय होनाय माने बिथांमोना सानैबो जिनाहारि जालायनानै बा सानैबो गोरोबना जालायनोबो जानो हागौ माने बिदि जालायबा सानैखौबो मिथिङाव सायबिजिर खालामना होनांगौ लोगोसे माने जायाखैब्ला बा बिथाङा माने गाव हारसिंनो गोसो बायदि माने एमारजेन्सियै गुन्दा बायदि दादागिरि खालामदों बेखौ माने निस्सय साजा होनायानो मोजां आं बेखौनो बुङो लोगोसेयै दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामदा लोगोफोर आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव गोरोन्थि बुंफादों निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर दायखौ मोन्दों होननानै साजा होनो नाङा निजिनो मानसि जिबायदि पान्डुलिपि लिरो बे पान्डुलिपि बायदि माने
बेखौ माने जुरिमाना खालामबानो जाबाय आरो लोगोसे सानैबो गोसो मिलायनानै जिनाहारि जादोंब्ला सानैखौबो साजा होबानो जाबाय आइजोफोरा हिन्जावफोरखौ साजा होबानो जाबाय जेरै हमना ला दा फंबायफोरा दोखो दोखो बुंनाया बेफोरबायदि खालामद्रायनाङा लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामदा आं गेजेरजों जानानै बुंबाय लोगोसे बेफोरबायदि माने जाथारै भिडिअफोरखौ माने फेसबुकफोराव हगारनाङा लोगोसे माने बहुत माने गाज्रि नुयो लोगोसे दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामदा लोगोफोर सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइकबो खालाया ओरैनो माने नायनायल' थां माने एकदम 100% माने भिडिअखौनो नायनो नागिरला मानसिफोरा मानो मानो जादों मानो रावबो सापर्ट खालामला ना लोगोफोर दिनै भिडिअखौ एजोबोसो लोगोफोर बर' हारि